गारि सा सा मा आखल बे मोजां जादों दिनै थान्दानो सान्दुंआनो गैया ओरैबायदि मोजां बार खोलो खोलो गुसुथार न'आव फैलायबाय जोंहा नाथुर मोनजानोसैलाय आयौ नाथुरा मोजांलै बुराव थां आं सानायावनो नांदों ना गुरनायाव मोन्दों सेनावबो नांदों बरमा थांफिनसै जोंहा दिनै बरमा बे दखानाव पिज्जा लायनो थांदों जोंहा नेदों आरो जानो ओइ मा नांखो गारियावलाय बिनि गस्लाया नायलाय सिलिखा जानानै ओरैबायदि मेंग्रा नायजाला ओमफ्राय जोङो बिसोरखौ नेगासिनो आरो बे दखानाव थांदों बिसोरो ओमफ्राय हाबफैनांलायबावबाय आरो जोंबो बरमा फारसे थांफिनसै आयै दखाना मासे किउट ने दखाना साफाथारनानै पिज्जा मोनजाया नोङो दिनै बरमा थांफिननो ओंखारबाय आरोना जोङो दाख्लै बिस्थिबारावनो न'आव फैदोंमोन आरोना ओमफ्राय नै भिडिअ'आ आंना न'आव फैनाय भिडिअ'आ दिनै मंगलबार दिनैसो आपल'ड जाबाय आरोना लोगोफोर आंना भिडिअ'आनो लेट जायो नालाय माथो खालामनो आरोना ओमफ्रायो दाख्लैनि भिडिअ'आनो दासो आरोना नै ओमफ्राय जोङो नानिमोनखौ नेगासिनो दङ दखानाव हाबफैदों नानिमोना ओमफ्राय जोंहा बिबोनांबो थांफागोन आरोना ओमफ्राय दा स्कुल बन्द नालाय जोङो दायो बरमा फारसे थांग्रोनोसै आरोना लोगोफोर नुहुरनानैनो खारलांखादों आंजोंसो फैदोंमोन बियो आंजोंसो न'आनो मोनां जाबायमोन दख दालागि दे आराम बरिया नै मोदोम फुजोब्बायहाय सयथिबो आं मा होनदों खैसिब नङा आङो मोजां इन्टारभिउ जानायाबो खैसिबानो र' रुब्रा बरिया नुखाबाय नै नानि थिखो दे आंनिया भिडिअ'सो बानायदे गारि सा सा मा आखल बेयो नै जानोसै ने जाना हो नोंनियालाय गब जानो दे जानोसै नै ना मोनदों मालाय आबैया नै जोंहा न'आव फैलायबाय नाथुर मोनजासिगोनलाय नाथुर आयौ मा ना बियो अन्थाइ ना मा जाखो नै नायानो फाख्रा सिख्राथार नै नाया ना मोनजानोसैलाय ने ना लकेल आयदै फाग्लासोलै सौथुलाबायखो मोनजालायसिगोन जोंहा न'आव फैनाय लोगो लोगो नाथुर बिमा नै लोगोफोर होख्लायनोसैलाय जि सुनो नागिरदों दोखो बुरजानो जा बेरायनानै फैनायनि मस्लाया जा मैया सरजना लाफाखादोंमोन बेजोंनो जानोसै दिनै गोथावनो लोगोफोर नै मैया लाबोनाय सरजना दंखायो बेजोंनो जागोन मैया लाबोनाय सरजना नानिमोननिफ्राय लाबोफादों ओमफ्राय दिंखिया ओमफ्राय गोखा साननि रेडि सुग्रोनोसै आंहा एसे नायानो मैयानिबोनो आयौ बे गिदिरखौबो मोनदों मोना बेखौ बहाय मोना लाङि साना दोनदोंलै बख'ना लांजोबदों ओमफ्राय बेसो नांदों बेनिखौबो लांदों मैयानि बेहा नै मैयानिजों दिनैनिजों लागायजोबबावबाय नाथुरखौ आयौ फाब्रा मोनथारदों नोङो आंनि सानायावनो नांदों ना गुरनायाव मोन्दों सेनावबो नांदों बुरजा नांखादों नै साननैनि नालाय मैयानिबो दिनैबो मोनदो जों थाङिसेयाव फैदोंबा बेखौ बाथोन जानांसिगोन सेवबाय नै अखानायैनि भिडिअ जालायबाय लोगोफोर आङो मैयानि भिडिअखौ बारा देखायबाय थायासै दे लोगोफोर नाथुरखौ नङाबा नोंसोर जानो लुगैगोन ना गोजा एवबा ओमफ्राय आङो बारा भिडिअ लानाय जायासै मैया ओमफ्राय नै दायो अखानायैनि भिडिअ डाइरेक्ट जालायबाय ओमफ्राय फुङाव आइखौ आङो नै थास' बिबार खानो लेंनानै लाबोबाय आरोना थास' बिबार जानो लुगैसोदों होननानै आइयाबो थास' बिबार दङ होनखादोंमोन नालाय आं आरो आइखौ लेंनानै लाबोबाय आरोना ओमफ्राय आइया बिथिं खागासिनो दङ नै दायो नायलांबाय थादो दिनै मिरामिससो दे बेदर जाया लोगोफोर दिनै मिरामिसबा बेदर जाखाया आरोना जोंहा नै जोंहाखौ बहा थास' खानानै जायो होनो जायगाखौ आन्दायो बेनो बेयाव खायो जोङो
बैफोराव मेरला थास' दङ ना नै बेफोरो नुवाखै लामा लामा दङ ओरैबो लामा लामा दं बैयावबो दंबावो र' बिथिंनो थास' खायो आथिं खायो ना गुरफैयो आथिं ना बिबार ए ओइ नै आइ थांनोबा बारनै दं गोलाव गोलावथार ओइ नै मोजांलै बुरजा बुरजा थां ओइ थास'फोरा बारनै दं गिदिर गिदिर नै गिदिर गिदिर फैदो फैदो ओइयाव बारसे दङ र' नायनि आङो दाख्लै हाजो गाखोनायानो आथिङानो सागाखायाखै नै जि मोजांखा टें टें जाबाय बैयाव लायनो हाबालाय मेरला दंमोन नै ओमफ्राय दै दंना थांनो हाला ओइ नै थास'जों बे जिं जिङाव दै गोरानबा जोङो सिगांहाय थास' बिथ'राइखौ दोनखानो हायो दै रानो नालाय थास' बिसं ना मा होनो थास' बिसं जाबा दै रानो बेयावनो खाफैयो जोंहाखौ आन्दायबाय थायो नालाय दैयावनो थांखो ना माखो बेलाय है नै थास' बागानसो नोगोद थास' बिबार दंबाव थांनो हाबा दे मारै हमा ए बिदि हमथारदों दैमागुरिनि बै ना गुरफैग्राया जोंना ओइ दैयावसो थाबाय नैबे दैयानो बोथोरा बिराद मोजां जादों दिनै थान्दानो सान्दुंआनो गैया ओरैबायदि मोजां बार खोलो खोलो गुसुथार थांनो बालायलायबायना दिनै थान्दायानो थांनो बालायलायबाय गुसुआ आराम मोनथारदो ओइ नै दखाना खुलिबावबाय फैसा लाबोआखै गाखो नै मोनबाय थास' बिबारा जोंना ओमफ्राय नैबाव जाबाय सेन्देल आरिबो दं आरो ओमफ्राय सरजनाबो एसे लाबोबाय एसे बाजालायबाय थाबायनो हाला इयो बाजाबाय माबाया मुलियानो माबा खालामनाय ना मा होनो संदो नाजों ना जायानि खालि गिरसि बारमोन ना जायानि खालि थाबायगासिनो थांफिनसै सरजनाया बोथिसे मोनबोलायबाय जोंहा जानोसै सरजनाया संबाय खारै संख्रि दै एसे होनानै रुनोसै नैबे खान्थाल बेगरखौ एसे होगोन आरोना नारजि माबा सजना ओंख्रि गेब्लेहोनांगौबो साधारन नङा सजना खान्थाल बेगरखौ होगोन आरो ओमफ्राय एसे एवनानै लादों आं एसे गेब्लेहोगासिनो एसे मोजां गेब्लेखाबाय आंना एरग्लिनायावनो नै बेखौ दायो आरोबाव गेब्लेबा नैबे खान्थाल बेगरखौ नाथुर बायदि होना होनोसै बाव होगोन ओमफ्राय दायो मैखुनखौ एवनोसै फाजा मिरामिस दिनै बेदर जाला दे जोंहा फिसा बेदर जायो होनलाङो ओमफ्राय मानसिफोरा जानायाथ' जायो आलासियाबो जोबखाया नालाय जोंना आलासिफोरा खमनथार जोंनाव आलासिफोर थाबाय थानाय जायो नालाय ओंखायनो बेदर जायो आरोना मोनजाखालि बेदरानो जायो
ओमफ्राय मोनजायाबालाय मिरामिस जाबाय आरो मिरामिस दिनाव मिरामिस जाबाय मोनजाखालि आरो बेदरजों जालायबाय आरो ना मानसिफोरा ओमफ्राय जि बेदर जायो होननानै लाङो जोंहाखौ मैखुन भाजा ओंख्रिया मोनबाय ओमफ्राय माइरं सुनानै ओंखामबो जानखाबाय आङो ओंख्रिया मोनबाय आंहा फार्स्ट लासै जाजोब्बाय ओंख्रिया मोनबाय ओमफ्राय थालिर मैखुना मोनाखै दङ ओंख्रिखौ हायस्लायनानै सारायखौ सुनानैसै आं गेन्द्राया बायह्रायाव थास' बिबार संनो नागिरदों आरो ना ओमफ्राय आं बोस्लायनानै दोनसै सुनानै हैग्रोनोसै थास' बिबारबो संगोन जोंहा थास' बिबार थास' बिबारजों मैथा गोसोम गलायलायदों सोमनानै दोननायाव नै दैया आथा मैथा खाना लायखाबाय जोंहा न'निनो मैथा नै जोंना मैथाया गोखैयानो गैया जि गोथाव जायो मालाय आलुजों सरजना बिलाइ गोरलैजों बिदिनो भाजा जानो गोथाव मोनो बे गेन्द्राया संलायबाय